खुलुमबाय गोदान भिडिअआवहाय नोंथां बयखौ बरायनाय जाबावबाय। आं नै दायो दंफैयो थालिर बागान। मोनथिया जे बे थालिर बागाना सोरनि। जों ओरैहाय बुरबुला माने बुरबुला नायनो फैदोंमोन। बुरबुला ओंखारनाखै आरो। ओमफ्राय जों ओरै दावखोबोनानै थालिर बागान नुबाय जे एसे नायलाङासै होननानै हाबनाय जाबाय। ओमफ्राय नोंथांमोननो देखायनो नाजाबाय। अननानै नोंथांमोना भिडिअखौ जस्ट नायना आरो फिथाइबो दं नै नोगोद दं थायबाय फिथाइया बरियालै नै। ओमफ्राय एफाराब बार बारदों थालिर फांसेबो बायनायखौ नुवाखिसै आं। बेजों बारा बारदोंना बाराखै बेखौ बुंनो हाला। ओमफ्राय फिथाइया जा मोजां मोजां नै। बिफां फांसेयाव दांसे फिथाइ होगासिनो आरो। सोरनि जाखोब्रा बेसे बुरजा जाखो आयु फाग्लाव। ओइ लांनायसै नामा रा दांसे। दाय नांगारगोनलै बेयावनो। नै ओरैनो बारा गैथ'आनो दासो नै फिथाइ होगासिनो ओरै। बेथ' राबाय नै हाजासिगोन। नोंथांमोना नायनानै एसेब्लाबो मोजां मोनो जानो हागौ। माने ओरैबायदि गुवार आरोना बे थालिर बागाना। जेरैथिंबो दं थालिर बागान। हौरै खोलाहाबो दं। जों हरै थांनाय जायाखिसै। गेजेरावहाय हाबना नायदोंमोन जों एखेबारे फिथाइ गोजा। बै ओरै एसे गोदानसो नै गायदानसो। लोगोफोर आं भिडिअखौ बन्द नुनोसै। नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना होदो लोगोफोर।